दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादा 23थि बोसोरारि कनभेन्सन खुंफुंदों। कक्राझार जिल्लानि सिङाव थानाय खासिबारि खारगावआव दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादा साननैनि हाबाफारिनि गेजेरजों खुंगा 23थि बोसोरारि कनभेन्सन खुंफुंदों। बे कनभेन्सनाव रुंसारि गपाल चन्द्र उजिर बसुमतारिनि थान्दै मेल हाबाफारिबो लानाय जायो आरो बे हाबाफारियावनो दंसा उजिर फोलेरखौ फोजौखांनायनि सायाव गुवारै सावरायलायो। दंसा उजिर बाहागि सन्मिलन आफादनि आफादगिरि कालीचरण उजिर बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायदों फै जों मिथिना लानि। जाहैबाय जिहेतुके जोंनि दंसा उजिर बाहागि फोलेर बे थांखिया जाहैबाय दंसा होननाय लोगो लोगोनो बे सासे मानसिनि नाम। बे दंसाया सासे राजामोन। नोंथांमोना मिथिगौ, जों गासिबो मिथिगौ, नाथाय जारिमिनखौ बोदलाबा बेखौ मोनगोन। दा बावहाय दंसाया मोनसे दुवार होननायनि बेयो बिबान दंमोन। बावहाय बाक्सा दुवार दं। बे दुवारा 9 दुवार दं, 18 दुवार दं। बेयो दरंनिफ्राय लानानै तिस्ता दैमायालागै गोसारनानै दं। जों बेखौ बयबो मिथिगौ आरो बेयो नामा गोदो बेलेग बेलेगमोन। जेरैहाय बावहाय नोंथांमोना नुगोन जे बे दुवारनि नामफोरखौ नायोब्ला जे 1844 मायथाइयाव लिरनाय रिपर्ट्स अन भुटान बे बिजाबाव बोदलाबा नुगोन जे बावहाय नामफोरा एसे मुंफोरा जायगानि मुंफोरा एसे गुबुन गुबुनमोन। बेयो भुटिया सोदोबजों एसे डाइलेक्टजों थाङोमोन। जेरैहाय बै समाव दिनैनि दरंआ दरं नङामोन बे बिजाबाव लिरनाय मथै। बै बिजाब मथै दुरुंमोन। जेरैहाय बागदुवारमोन, जेरै चिरां जाबाय, सिडली बे थिग बेफोरबायदि आरो बिजनी जाबाय। थिग बिदिनो जोंहा दं माने कुलिं दुवार, बिदिनो 18 दुवार दं आरो बे दुवाराव बे दंसा उजिरा दा मानासआ बै समाव मोनसे हाग्रा नङामोन। बियो आसलते दिनैबो जों मिथिगौ मथनगुरि होननाय मोनसे जायगा दं, बावहाय मानसि गैला, नाथाय बेयो दिनैसिमबो सरकारि खातायाव रेभिनिउ भिलेज हिसाबै दं। थिग बिदिनो जोंहा दंसा उजिरनि जिथु राजथावनि जायगा बे दाबो दं। बेयो माने दाबो रेभिनिउ भिलेज हिसाबै दं, नाथाय बेयो सासे मोनसे जुनार थाग्रा हाग्रा बारिसो जाना दं। बेखौ बेयो माने बे कख्लाबारि जिथु मावजि गिन्द्रि होननाय बेजों टांकिमोन, दा टाकि होनो नामा माने गुबुन गुबुन आरो बे मेपआ जोंनियाव दाबो दं। जोंहा एभिडेन्स दं आरो बे मेपखौ माने जोंनि पाटासारकुसिनि बै ब्रिटिश समनि माने सासे SDC, बे SDCआनो बेखौ सुइ होनाय दं, आखाइजों बोनाय मोनसे मेप। बे जुदि जों नायोब्ला बे माने सुहि होग्रा जिथु SDC बिथांनि नामा लसन चौधरी होननानै जों नुयो आरो सुहिया दाबो दं। बिदिनो जों फोलेरखौ फोथांनो थाखाय जोंना उद्देश्यआ बिदि आरो। नाथाय जों मानो दिनै बिदि स्रि थानो गोनां जादों? बे दंसा उजिरा जिहेतुके दुवाराव दंमोन। मोनसे समाव इस्ट इन्डिया कम्पानिया गासै सारा भारतखौ गाग्लोबदोंमोन। बिदिनो नर्थ इस्टआव फैनानै आसामाव हाबदों। आसामाव हाबनानै बिथांमोना जिथु भुटाननि दुवार बे दुवारखौबो हाबदों। बे दुवारावबो जोंनि बे बर' फोलेरनि मैखोम गोहोगोरा मानसिनो बे दुवारनि दायित्वखौ होदोंमोन। बेनो जों गिबि हिसाबै मोनो दंसा उजिर। दा बिथांखौ जेला ब्रिटिशफोरा कालेक्सन खालामनो थाखाय दायित्व होयोमोन, बे कालेक्सनखौ भुटाननो हरोमोन। भुटाननो हरनाय बेलायाव जेला इस्ट इन्डिया कम्पानिया फैयो, ब्रिटिशफोरा फैयो, बिथांमोना फैनानै उनाव बे दुवाराव फैनानै हमो जे दंसा उजिरखौ जे बेनि कालेक्सनखौ सोरनो हरो। मिथिबाय जे बेथ' भुटाननिसो, दिनै माने जोङो बिसोरनो हरो होनबाय नङा, जोंनोबो बिनि माबाखौ नांगोन, रेभिनिउखौ नांगोन। ओमफ्राय बिदियाव माने एसे तर्क बितर्क जानायाव मा जाहैबाय, उनाव बिदिनो गोबां बोसोरनि उनाव मोनसे गोरिबै मोनसे थासारिखौ लानानै बिथांमोना मोनसे जुद्धनि घोषणा होयो। बे जुद्धनि घोषणायाव दा दंसा उजिरा जिहेतुके भुटाननि माइरं जाबाय दंमोन, बियो मा जानो भुटाननि जानानै नांदोंमोन ब्रिटिशनि एगेन्स्टआव। बे ब्रिटिशनि एगेन्स्टआव थांनानै साहाबफोरा बेखौ मिथिबाय, डिक्लेयार होबाय, बिराद गेदेर मोनसे माबा जादों, दाङाबाजि जादों। ओमफ्राय फैनानै मा खालामबाय, सोरबा बिनि नेतृत्वआ सोर, बिनि दैदेनगिरिया सोर, मिथिबाय दंसा उजिरखौ मा खालामबाय बिथांमोना जेरैखि जाया हमनानै लांबाय, गुवाहाटियाव लांबाय। जोंहा लिरनाय दं बेफोरो। गुवाहाटियाव लांनानै बिखौ हप्तासे थानायनि उनाव बियो माने बुख्रेब जानानै बियो थैदों आरो बे थैनाया जोंहा लिरनाय दं बियो। दा बिनिफ्रायनो जोङो मा खालामबाय, करेन्द्र डेका उजिर बे लिरनाय दंजोबो सोब। करेन्द्र डेका उजिरा बेखौ आथिंजों थाबायनानै खबर लाहैयोमोन। बे थैनाय खबरखौबो बिथाङानो फैदोंमोन। फैनानै उनाव बिथाङा गम मोनबाय। इस्ट इन्डिया कम्पानि ब्रिटिश सोरखारा ओरैबायदि मोनसे अर्डार होबाय जे उजिर टाइटेलनि मानसि मोनोब्लानो माने बुथारजोबनांगौ।
बिथांमोनखौ हमजोबनांगौ बिदि होननानै जोंनि दंसा उजिरनि फोलेरनि मानसिफोरा मा खालामबाय गिबाय गिनानै बिसोर खारखुमानानै बिथांमोना साथाम बिदा फंबायमोन दंसा बख्रा आरो खान्दाराम दा दंसाया थाबाय बावहाय बिदिनो सेरखाय बेरखाय थानानै ओमफ्राय बख्राया थाबाय बबावबा जों मिथिनायाव खान्दारामा फैदोंमोन पर्बत जरायाव पर्बत जरानि फोलेरा दिनै बिसोरो बे फोलेरनि माखा माने पर्बत जरानि बे खान्दारामनिफ्राय फैनाय दा बिथांमोना मा खालामदों समजों गोरोबनो थाखाय सम निजिनि जिउखौ बासायनो थाखाय बिथांमोना मा खालामदों माने जागायाव जि सोलायो बे जागायाव जुदि ब्रह्मजों सोलियोबा बे जागायाव बसुमतारीजों सोलायोबा बिथांमोना मा खालामदों गावनि उजिर टाइटेलखौ सोलायनानै बसुमतारी लादों ब्रह्म लादों दैमारि लादों दाङाइगाव साइडखे बिदि लादों बिदिनो जोंनि टाइटेला एसे माने गोबां बोसोरजों गोमानानै थादों नाथाय बिराद खाफाल मोजां बे क'क्राझारनिनो सानैसो गेदेमा जों नन्देस्वर बुंनांगोन जों जेरैहाय फनिन ब्रह्म सेरजा जों जायखौ होनो आरो बावहाय जोंहा बे महिनी बसुमतारी बिथांमोनखौ बुंनांगोन बिथांमोना मा खालामदों दैमारि लिरब्लाबो ब्रह्म लिरब्लाबो नङा जोङो उजिर फोलेरनिसो बंस जों बे उजिर फोलेरखौ जों बिदिहाय माने निजिनि जिउखौ बासायनो थाखाय जों स्रि स्रि बाहागिफोरखौ सिनायथि लाखिबाय थानांगोन ओमफ्राय बिदिनो उनाव जेला भारतआ स्वाधीन जायो भारत स्वाधीन जानायनि उनाव किसुमान मानसिफोरा उजिरखौ डाइरेक्ट लिरनो हमफिननोसै जेराव आं दिनै कालिचरन उजिर लिरो दा बिदि ओमफ्राय जोंना बिदिनो थाबाय फैनानै जोंखौ गेजेर ससेयाव मा खालामबाय नै गोदान बोथोराव फैनानै जोंनि बर'नि गेजेराव मा खालामबाय बर'फोरानो टाइटेलनि सायाव मोनसे बाद बिदनथा लाबोबाय उजिरा टाइटेल नङा होननानै ओमफ्राय बावहाय जोङो बहुद माने मोनसे दा माने डेबेटनि गेजेरजों जोङो मोनसे गरन्थआव फैदों दिनै जोंखौ उजिरखौ गनायबाय बेनिफ्राय जोङो सोंदों जे उजिरा जुदि माबा नङाब्ला उजिरा जाबाय मोनसे बिबान जोंनि बे माने इन्टारनेसनेल टाइटेल बियो जे उजिरखौ जोङो डिक्सनारियाव बोदलाबा मोनो नाथाय माबोरै मोनो बेखौ उर्दुआव होनो वाजिर आरो इंराजफोरा फैनानै वाजिर होननो रोङा हारसाफोरा मा होनदों बेखौ उजिर बर'आबो उजिर ओमफ्राय इंलिसाव नोंथांमोना मोनगोन गुगोलावबो मोनगोन नोंथांमोना बेखौ लिरो बिजिर BIJI नङाबा ZIR बिजिर होनबाथाय बावहायनो मोनगोन आरो नोंथांमोना बावहाय जुदि काजाकिस्ताननिखौ नायोबा काजाकिस्तानाव बेयाव लिरनाय दं ए स्पेसियेल अफिसार अफ ए स्टेट होननानै लिरनाय दं डिक्सनारियाव मोनगोन नोंथांमोना गुगोलावबो मोनगोन बेखौ दा बेखिनियानो आरो जों बिदिनो जों दा बिदि जों खौसे जानो हमदों आरो जों बेखौनो जों बिदिनो जों फोलेरखौ लाखिलांबाय थागोन आरो जों दा जारिमिन नागिरदों जारिमिननि गुदिया सोर जोंखौ दिनै माने एसेबां जुदि जोंहा राजा दंमोनब्ला जोंहा बहुद माने फोरमायनानै होनो हानाय जोंहा एभिडेन्स दं जोंहा लेखा बिलाइ दं ब्रिटिशनि दिनावबो बे माबाया जेला बिसोर फैयो माने सोरखारखौ लिगेल बर्डजों सलायोमोन बै समाव लिगेल बर्डआव जोंहानिनो आबौनि बिदा गेदेर आबौ सिलाराय उजिरनि बिफा गपाल उजिर बे गपाल उजिरनि दाबो सार्टिफिकेट दं जोंनाव जे बिथाङा लिगेल बर्डनि सासे प्रेसिडेन्टमोन आरो बिथांनि एपइन्टमेन्ट लेटाराबो जोंनाव दं बे एपइन्टमेन्ट लेटाराव माने ओरैबायदि मोनसे गोहो दंमोन फरायसालिबो दानो हायोमोन बुंनो थाङोबा उजिर आरो बेयो बे एपइन्टमेन्टखौ होदोंमोन 1925 मायथाइयावनो होदोंमोन ब्रिटिश माने लिगेल बर्डआ बेफोर फोरमाना दं जोंहा दा जोङो बिदिनो थांबाय थागोन आरो जारिमिनखौ जोङो लांगोन आं आसा खालामो जे बर'नि जारिमिनखौ नागिरनो थांनायाव बे दंसा उजिर बाहागि फोलेरनि दंसा उजिरनि जारिमिनाबो जे खम नङा आरो बर'फोरनि बे गोमानाय जारिमिनाव बोहिमा होगोन होननानै आंहा फोथायनाय दं गिबि आं बड'लेण्ड रादाब आरो लोगोसे गुबुन रादाबखौबो आङो गोरबोजों बरायग्रोनाय जाबाय नोंगौ थारैनो दिनैनि जुगा सोलोंथाइनि जुग सोलोंथाइ नङाब्ला जों जेरैबो दावगानो हाया बेखायनो जोङो नै फोलेरारि जों कनभेनसन बायदिसिना सेमिनार बेफोरखौ लादोंब्लाबो जों सोलोंथाइ आयदाखौ गाराखै जों सोलोंथाइखौ लांफानानै जों जोंनि दंसा उजिर बाहागि फोलेराव जों बोरै गोरों गोरा खालामनो हागोन दानि नेक्स्ट जेनेरेसनफोरखौ बोरै जों जौगाखांहोनो हागोन जों बेखौ सावरायफायो आरो लांफायो आरो गोदोनि दिनाव जोंहा जोंनि फोलेराव सोरबा गोरों गोरा फरायफुनाय दंबा बिसोरनो जों माखासे थुलुंगानाय बान्था होनाय बे आयदायाबो दंमोन दा जों बेखौ लाफिननो नागिरदों आरो जोङो जाहाथे जों बे कनभेनसननि गेजेरजों जाहाथे जोंनि गेजेराव गोरों गोरा सोलोंथाइ लानायनि मोनसे स्कप जायो खाबु होयो आरो जों जाहाथे सहाय होलायनो हायो आरो जाहाथे जोङो थुलुंगा होनो हायो बिनि थाखायबो जों सावरायलायनाय जायो आरो
गोग्गो आदार जाग्रा सुबुंफोरनिसिम मोनसे गोजोनथाव खौरां उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय मावरिया गामियाव मनाटिसा गावसुंथा हान्जानि सोद्रोमा हांमा ब्रह्म बिथाङा आसाम स्टेट रुरेल लाइभलिहुड मिशननि गेजेरजों खानस्रि हासार आरो गोबोर हासारजों दिहुनजानाय अर्गेनिक मैगं थाइगंनि गला बेखेवनाय जाबाय। गोग्गो मैगं थाइगं जाग्रा गोसो गुदुं बायग्रा सुबुंफोरा गाहायाव होनाय जानबुं नम्बराव जगाजग खालामनो हागोन। जानबुं नम्बरा जाबाय 8011748256 जानबुं नं 8011748256